दिनैनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे फेस्टिभेल इट्स अ काइन्ड अफ फेस्टिभेल बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल होननानै मोनसे फेस्टिभेल आयोजन खालामनाय जादों आरो बेयाव बेखै जों जिहेतु ससिय' इक'नमिकेलि एजुकेसनेलि बहुत बेकवार्ड आरो बे बेकवार्ड जायगाखिनिखौ डेभेलप खालामनो थाखाय जों बिभिन्न गुबुन हादोरनि लोगोसे भारतनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोरनि एजुकेसनिस्ट प्रफेसर लोगोसे इक'नमिस्ट बिथांमोनखौ लेंहरदों साइन्टिस्टफोरखौ लेंहरदों आरो बिथांमोना गाव गावनि प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्स लोगोसे जिखिनि नलेज बिभिन्न देश मा धरনের सोलियो बेफोर गासिबो नलेजफोरखौ बेयाव एक्सप'ज खालामनानै जोंनि ओनसोलनि मानसिखौ मोनसे एक्सप'जाराव लाबोनो नागिरदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिभिन्न बिभागनि सोमोन्दै डिपार्टमेन्टनि सोमोन्दै आयदानि सोमोन्दै मोनसे सोलोंनायनि खाबु मोनगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे सांग्रांथि फैगोन जे आबादनि खेथ्रआव साइन्स बिगियाननि खेथ्रआव बा गुबुन गुबुन सोलोंथाइ बिथिङाव मा धरনের नक्ट गोदान महर होनानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय हाबाफारि लानो हायो बेनि सोमोन्दै जों गोबां नलेज मोनगोन आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जों जथेस्थ' उपकृत जों लाबोजागोन जिहेतु जों दिनै हाबाफारिया जाजेनबाय जों इन्टिमेटिभ फ्लेग हस्टिं खालामखांबाय दा दिनै इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट लोगोसे बाखि स्टाफफोरखौ लानाय जोंनि इउनिभारसिटि केम्पासआव मोनसे आनजाद सुरदों आरो बेनि गेजेरजों जों दिनै बे हाबाफारिखौ जागायजेनबाय होनना फोरमान होदों जोंहा जिहेतु गोबां साइन्टिस्ट फैगोन वान अफ द ग्रेटेस्ट इक'नमिस्ट बुहुमनि मोहाम्मद इउनुस बिथाङा फैगासिनो दं आरो बिथाङा मोनसे गोदान मोनसे सिस्टेम दिहुननानै बांलादेश बायदि बेकवार्ड जायगायाव जोंनि आबादारिफोरखौ माबायदि हेल्प खालामदों बिनि एक्सपिरियेन्स बिथांमोननिफ्राय मोननो हागोन बिथाङा फैगासिनो दं जों आसा खालामदों बिभिन्न बिथांमोनानो गुबुन गुबुन बेबायदिनो गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावनाय मानसिफोरनि प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्स मोनथाय बिथांमोननि नलेजनिफ्राय जों गोबां रोंगोन आरो जोंनि ओनसोलाव इमप्लिमेन्ट खालामनो मोनसे खाबु मोनगोन